आं मोनथिया दा मानोबा जेबो मोजांखौनो मोना। जेसेबांनो आं मिनिनो नाजायो एसेबांनो बांद्राय सोमोदै बोहैयो। बायखांनाय जिरादा जेब्लायबो खस्थ' खालामो, जेरै निसा, गोर्बो, फोथायनाय आरो बयनिख्रुइबो बांसिन सोरखौबा बांसिन लामा नायनाय। नोंजों सोमोन्दोआ दा एरैबादि ना नोंखौ नायनो बायो ना नोंजों मोजां मोननाया सिगांनि बायदि। गाबनानै मा मुलाम्फा, जाय मोजां मोननायखौ बुजियासै बियो सोरनिबा दुखुखौ मा बुजिनो।